फैगौ समाव जोंनि जे माने राजखान्थि जि बेबस्था बे रांखान्थि बेबस्था बे रांखान्थि बेबस्थाखौ गोजौ थाखोआव लाबोनो थाखाय बिटिआरनि मोनब्रैबो डिस्ट्रिक्टआव जों मोनसे अमा मिशन मोनसे लन्च खालामदों थांनाय 11 तारिखआव आरो बे अमा मिशनजों फैगौ समाव जोङो माखासे सुबुंखौ माने जोंनि जि सेंग्रा माने सिख्लाफोर जि माने आनइमप्लयमेन्ट बेफोरखौ जोङो सेल्फ इमप्लयमेन्ट होनो थाखाय माने जेनेरेट खालामनो थाखाय जिहेतु जोंनाव साख्रि होनो हानाय अबस्थायाबो बिराद एभेलेबल नङा आरो गोरोंथियाबो एसे खम बेनि थाखायनो अमा मिशनजों जोङो भारतआवल' नङा जोङो पृथिबिनि गुबुन गुबुन जायगायाव इउरप एसियाफोरबायदि कान्ट्रियाव जोंनि अमा शब्दखौ बेफ्रु होनायजों लोगोसे जों रांखान्थि लाबालाब जानायनि थाखाय बे दिनैनि मोनसे दिमाकुसि बे दिमाकुसियाव जों मोनसे एवारनेस केम्पेइन खुंनो थांगासिनो दं आरोखि आरो बे जे अमा मिशनखौ बे माबायदि माने सुबुंफोरखौ बेहाय माने बे इनक्लुड खालामनाय जादों अमा मिशनाव बांसिन जोङो जे रोखोमनि आइजो माहारिया अमाजों बांसिन गोरोंथि दङ जोङो मिथिखागौ जोंनि बर' जाथियाव स्पेसियेलि अमाजों जोंहा ट्रेडिशनेलि मोनसे सोमोन्दो दङ अमा आरो बर'जों खाथि सोमोन्दो दङ गतिके बेखौहाय रोंगौथिनि बिराद जाथि जिहेतु दरखारबो गैलिया गोरोंथि दंखाजोबखायो बेखायनो जोङो आइजो माहारिखौ हयथ'था सेल्फ हेल्प ग्रुपआव जोङो बांसिन प्रायरिटि होनो नागिरदों आरो इयुथसाम माने सेंग्राफोर बा जोंनि आदामोन बिसोरखौबो जाहाथे माने खिथुनाव थायालाबासिनो जाहाथे बे अमा फिसिनाय हाबाफारियाव बे दावहायाव माने बोलो होफानो थाखाय जों बिथांमोनखौबो ससाइटि फार्म रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय खावलायगासिनो दङ आरो इन्डिभिजुवेलिबो होनाय जागोन इन्डिभिजुवेलाव एसे माने पार्सेन्टेजआ खम जागोन आरोखि बेबायदि सरासनस्रायै जों नुदों एसआरएलनि गेजेरजों माखासे आइजोफोरखौ माने जि सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोनखौ गावसुंथाव माने फसंनो थाखाय माखासे बिथिं लादों खिन्थु नुदों बेहाय खालि रांखान्थि बिथिङावल' बिथांमोना खालि सावरायनायफोरखौ नुदों बेवहाय एवारनेसनि मोनसे खम दङ एसआरएलआव जिखिनि माने आइजोनि साबलम्बोनि थाखाय जिखिनि माने रां अनसुंथाइ मोनो बेवहाय गोबां समाव बेंकजोंबो माने जेंना मोगा मोगि जायो बेनिखायनो बे बाराव जोङो रांखान्थिखौ फैसाजों डाइरेक्ट माने कानेक्सन गैया गारा जों बेनिफिसारिफोरखौ न' लुना होनायनिफ्राय लानानै माने फार्म बानायना होनायनिफ्राय लानानै आरो जि फिड जि जानायनि दाना बे दानाखौबो जोङो बिथांमोननो होनाय जागोन आरो लोगोसे अमा फिसा भेक्सिनेसन आरो मेडिसिन बे गासिबो बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआनो आखायाव लागोन आरो अमाखौ फेदेरखांनायनि उनाव बिनि उनाव मार्केट प्राइस जि माने जोंनि बे ओनसोलाव बा नर्थ इस्टआव जि रेट सोलिगासिनो बे रेटजोंनो बिथांमोननो जोङो फैसाखौ होनाय जागोन आरो माखासे जि मोदोमनि जि बेफार खालामगोन बे मोदोमनि बेफारखौ अमानि मोदोमनि बेफारखौ जोङो इउरपआव जों फाथायहरगोन आरोखि जायखौ जोङो दिनै पिगमेन होननानै बुङोबा मनज बसुमतारी बिथांनि नामखौ जों मोनो बेखायनो जिहेतु बेखौ आसामल' नङा इण्डियाल' नङा माने वर्ल्डआवनो मिथिगौ पिगमेन होननानै गतिके बिथांखौ जोङो बिटिआर सरकारा कनसालटेन्सि हिसाबै लादों सिइअ खालामदों आरो जोंनि पिग मिशनखौ आरो डेभेलप खालामनो थाखाय जोङो अएसडिबो सासे बिटिआर सरकारनिफ्राय लानाय जादों पुष्पधर दास दा बेबायदिनो जोङो प्राइभेट सेक्टर आरो जोंनि गभर्नमेन्टजों जों मोनसे टाइ आप खालामनानै बे अपारेसनखौ कमप्लिट खालामनो थांगासिनो दं आरोखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि नागिरनानै गुबुन गुबुन रायजोआव दिनै दावबायलाङो बिथांमोननि थाखाय गोदानै आं बिथांमोनखौ खावलायगोन जे बाहेरा जायगायाव जिहेतु जिखिनि खामानि मावो बेखौबो जोङो माने खोब माने मोजां खामानि थांदों होननानै जोङो बेखौ फोथाया मानोना बांसिनानो बाहेरायाव थांनानै लेबार खामानि मावहैयो आरो बेजोंहाय मासावहाय हबाय 20,000 25,000 थाखा खामायनो हायो दा बेखायनो गावनि न'आवनो थानानै जाहाथे लाख लाख थाखा खामायनो हायो आं बिथांमोनखौ खावलायगोन जोंजों लोगो जानांगौ लैहोर जि माने मोनसे भाइब्रेसन अमानि मोनसे जों लाबोनो सेस्था खालामदों बेवहाय जोंनि दावहा हिसाबै जाहाथे बिथांमोना आवगायना फैनानै बाहागो लानानै अमाखौ जाहाथे इन्टारनेसनेल लेभेलाव वर्ल्ड लेभेलाव मोनसे मोजां थासारियाव मार्केट लानानै जोङो जोंनि बे ओनसोलखौ रांखान्थियारि लाबालाब जानो हायो बेयाव बाहागो लाफैनो थाखाय बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरो आरोखि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय ट्रेडिंनि बेलायाव मार्केटनि बेलायाव बेखौथ' जों बुंखांबाय जे मोनसे अमानि फुड पिग माने मोनसे माने फेक्ट्रि लागायनाय जागोन माने फुड प्रसेसिं इउनिटआव मोनसे फिगारिनि इउनिट मोनसे थागोन आरो बे फिगारि इउनिटजों जोङो बाहेरा देशाव पेकेटिं खालामनानै फाथायहरगोन आरो बेखौ थांनाय समाव जोंनि जि माने भारतनि फुड प्रसेसिं मिनिस्टार रामेश्वर तेली बिथाङा जे जोंनि बिटिआर दावबायनाय समावनो खोथा होलांदों जे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि भितराव अबेबा मोनसे जायगायाव
जोङो मोनसे पिक माने प्रसेसिं इउनिट मोनसे बानायगोन। दा बेखौ आं सानदों जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव बहायगोन होनना बहुद टाइमाव आंनि बेलायाव बुंबोबाय थादोंमोन। बेखौ एक्जेक्टलि मोनसे समाव जों नायनोसै मायाव बहायनाय जागोन आरोखि।